Toleka, Bikin monitor satu sambung makan, ayo sebat Toleka, ayo sebat Toleka, Bola gerak, ayo gokil, lagi deh bola bata memar, lagi deh bola bata memar, lagi ke tangan kelai ni kapal tangan ke sambung matang, ayo sebat kota Toleka, ayo sebat kota Toleka, bola gerak, ayo gokil, bola gerak, ayo gokil, lagi ke bisi level makanya, lagi ke bisi level makanya. Lagi ke monitor ni macam makan, ayo coba kota Toleka, ayo coba kota Toleka, ayo coba kota Toleka, bola gerak, ayo gokil, bola muka, ayo gokil, ayo gokil, Day besar di Pulau Sini Press Media ini baik pemain pemain buku kapal yang pemain sini anggota blog komedi ini kerja keluar di Pulau sini siapa lihat atau di sana YTF ni untuk WhatsApp itu, WhatsApp itu
যত চিনি সিনিয়র লিডার दङ যত मिलिगै जों दिनै किल्ला ब्लक डेपुटेसन रवानि थाङै दङ अमनो जों थांनाय 1 तारिख जुलाइ मासआव 1 तारिख जों भिडिअ साबाय मालायजाक कयेकटा चिनि अ लकेलिटिनि समस्या प्रब्लेम दङ बनो दैनो जों मालायमोनि কিন্তু जों ब्रनो जरारय गाबोन ता पର୍ଯ୍যন্ত কোনো सल्व माया ब्रने जों एन्सार सঠিক राइट एन्सार माया आइनि बांगै जों दिनै आहायनो एगेइन्स्ट तालबाय बाहायनो डेपुटेसन रवानि थाङै दङ भिडिअ साबाय मालायनि थाङै दङ दिनै अनेकटा समस्या दङ जों बिसि इलेक्शन बेन दिनै একটা कठोर दाबी दङ बिसि इलेक्शन बाहायनाय दायदि जों खोनाखामियाफ्रावनो दनपुर बाय बक्सनगरहाय ताकटालहाय उपनिर्वाचन डिक्लारिं खान निर्वाचन कमिशन पियासिनि बिसि इलेक्शन ताकुलतो डिक्लारिं या 2 বছর टिकलाय थाका ओ चिनि मेजर कठोर तासारा चिनि अ किल्लाओ बीजेपी नि इभेन आरो एमएलए बो फोरोंजाक दङ बीजेपी नि जारा नेतृत्व दंनाय र रेगा हुदि सरकारनि न हुदि और दल बादि खाइ दंखा राजनीति खाइ दंखा बनो टोटली मामो थागनाय हायनि बागै जों दिनै हायनो भिडिअ साबाय बक खालायनि थाङै दङ हायनि रि और वाइटिएफ डब्ल्यूटी फ्रा जत्त चिनि राय अक्रा पुरा जत्त मिलिगै जों दिनै सेवा कठोर लामुगा जों दिनै सातसानो भिडिअ साबाय बक खालायनाय बनि बागै जत्त रेडि